जाख्ल'नाय गैयै खुंथाय सरकाराव जाख्ल'नाय नुजाथिदों। थाम दानजों लुफुंना फोजोबनांगौ सरकारि PMIG न'खौ 1 बोसोर बारलांब्लाबो लुफुंना होआखै। सरकारनि गोजौ दैदेनगिरिफोरा गाहाय लेभेलनि बेले-बेजे एबा जाख्ल'नाय बायदिखौ मिथिया। प्रमद बर' बिथाङा फैनानै नायफैथों बे बाथ्राखौ बुंदों खोमसि बसुमतारिया। जोंहा बोसोरसेयानो जालायलांसै जोंहा थानो बिराद उसुबिदा जाबाय थानाय न'खौनो जोङो बायनानै जोङो न'आ बिराद जारला जाबाय न' गंसेयावनो जों ज' उन्दुनांगौ जाना फैबाय बिदि। रुनिकाटा बुरपार बालाबारि गामिनि रायजो राजाफोरा गावसिनि सरकारनिफ्राय मोननाय PMIG न'खौ रुनिकाटा VCDCनि मासिगिरि नीरब नार्जारिया दासिमबो लुफुंना होयैखाय खुद्रिसारदों आरो सरकारनि खाथियाव दाबि दिखांदों आरो बुंबावदों रायजो राजाफोरा जुदि थाबैनो लुफुंना होआब्ला मासिगिरिनि सायाव आयेननि राहा लागोन होनना। बाखि दङ 10 घर दङ पेन्डिं जानानै बे न'खौ जोङो थाबैनो लुफुंनांगौ। जोंनो बे दस्रा न'खौ लुफुंना होनांगौ। बे जाथाया सोमजिखांदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली ब्लक रुनिकाटा VCDC बुरपार बालाबारि गामियाव। गासै गं10 न'आ लुफुंजायाखै होननानै दुखु फोरमायथिदों लोगोसे सरकारनि खाथियाव थाबैनो लुफुंना होनांगौ होननानै दाबि दिखांदों बुरपार बालाबारिनि गामिनि रायजो राजा आरो गावबुरा लेबेन गयारी बिथाङा। न'खौ आङो माने जागोन होननायखाय आङो मोजां गथायदोंमोन नाथाय दासिमबो आंनि न'आ जेबो जायाखै हाबवालिं दङ थाखा फैसाखौ जोंथ' सिगाङावनो हरजोब्बाय दा आं जोबोद उसुबिदा गोलैना दङ आंल' नङा रायजो राजा गासिबो न'खरा जोङो थानाय न'खौनो सिफायनानै थाब हागोन होननायखायनो जों सिफायना होदोंमोन नाथाय जों दा बे न' गंसेयावनो ज'-ज' खालामनांगौ जाहैबाय बहुद उसुबिदा एसे अनलायनानै थाबैनो लुना होबा हामगौमोन जोंनि थाखाय सरकारा आं बेखौनो आसा खालामबाय। जितु नोंथांमोननि न'नि नामाव फैसा हाबनाय जादोंमोन सोरनि आखायाव गथायनाय जाखो? बेखौ जों चेयारमेननि आखायाव गथायजोब्बाय चेयारमेननि आखायाव गथायनानै चेयारमेना बुंबाय जों आं लुसिगोन दा बेबायदि होननायखाय जों चेयारमेननो गासिबो गथायदों 2 किस्तिबो आरोखि। गोबाव सम नोंथांनि न'आ लुफुंजायाखै दा नोंथांमोना चेयारमेन मेम्बारनाव सोंदोंना सोङाखै जे सोंबाय जोङो थांबायबो मा फिननाय होदों अफिसावबो थांबाय आरो लामा सामा जोङो न'आव थांनाबो बुंदों बियो र' साननैसो थाथ' एसे माबा मिस्ट्रि जगार जायाखै थाखा फैसा एसे खम जाथ'दों र' बानायगोन नै दासिमबो गैया नै दाख्लैबो सोंबावबाय जों जे माब्रै जाखो सार जागोन खालि जागोनल' होनो आरोखि खिन्थु दासिमबो जों बे नुनो मोनाखै आरो। बेसेबां बोसोर जाखो? बोसोरसेयानो जाफ्रामबायानो बारबायानो होनजाबाय दा नै। मा नाम चेयारमेना मा नाम? चेयारमेना नीरद। मेम्बाराथ' जोंना आगोलाव बै माबासोमोन दाथ' बे गैलिया दा जोंनि चेयारमेनानो जाबाय जोंनाव मेम्बारा गैला बे बुरपाराव चेयारमेननि माबायावनो जोंनाव मावजोब्बाय आरोखि फिलिमोन सिगां हनै बेयाव बे गैला आरो। जोङो रुनिकाटा VCDC आन्दाराव गामिया जाबाय बुरपार बालाबारि जोंनियाव जितु गभर्नमेन्टआ जितुनाखि न' मोनदोंमोन 11 सननि सार्भे बे न'खौ अननानै हरदोंमोन गभर्नमेन्टआ बिनि समाव दिनैसिम जोङो एप्रिल मासनि माबानिफ्राय स्टार्ट खालामबाय न' लुजेननायखौ बे चेयारमेना थिकादारनि थ्रुयै माने जोंनो हाजिरा लानानै लुजेनदोंमोन बिनि समाव दिनैसिम जोङो दिनैहाय बे 10था न'आ माखासेया जानायनि खेथ्रआव बे 10था न'खौ पेन्डिं जाना दङ बे पेन्डिंनि खेथ्रआव दिनैसिमबो माने लाहार फाहार खालामनाय नुवाखिसै बेखायनो जेनाखि बेनिफिसारिफोर बेस्राफोर गरिब गुन्द्रा गासैबो सोरबाबा हा हु गैया न' जोंनि एसे खलबसे हायावनो सोरबा बिदा फंबाय बुरजा दङ सोरबा फिसा फिसौ बुरजा दङ बिहामजोफोर दङ बे जायनिखि बोराय बुरै उन्दुग्रा न' बेखौनो सिफायनांबाय थाबैनो लुगोन होननायखाय दा बेखौ लुफुङाखिसै दिनैसिम बोसोरसेयानो बारलायलांसै दा बेवहाय जोंहा बिराद उसुबिदायाव जाना दङ बेखायनो दुखु खालामदों जे जोंनि बेनिफिसारिफोरा दिनैसिम जोंनि न'खौ सरकारा थाबै लुना होबा हामगौ होननानै आसा खालामना दङ दिनैसिम खिन्थु जोङो VCDCनि आन्दाराव थानानै VCDC मेम्बार एबा VCDCआ जोंखौ दिनैसिमबो न'नि थाखाय जेखौ माबाखौनो लाहार फाहार दिनैसिमबो खालामनाय नुवाखै दङ जे आगोलाव जिथुनाखि बे स्टार्ट खालामनायनिफ्रायनो दिनै सोरबा पिन वालावनो दङ सोरबाबा हाफ वालावनो दङ बेखायनो जोंनि न'खौ लुफुंना होनाय नङा होननानै माखासे मानसिया सम्भाबना खालामना दङ आरोखि पाब्लिकफोरा बेनिफिसारिफोरा दा बेखायनो
गामिनि जानानै आङो जाहाथे गामिनि गार्जेन जानानै बेखौनो आं खैफोदखौ दिन्थियो जे बिनि फिसारिफोरनियाव माने सोंनानै मोनगोन बिथांमोनहा जे दिनैसिम नंगौ नोङा माने थाखा फैसाया बेसेबां हरदों हराखै नोंखाय बुंना नोंखौ बुङो दा आं खोनादों 2 किस्ति करि हरजोब्बाय सरकारनि आखायाव जे बुंदोंमोन जे सरकारफोरा मिटिङाव बुंदोंमोन ब्लकआव थांदों भिडिअ फैदों चेयारमेनफोर मिटिं खालामनानै बुंदोंमोन जे बे न'खौ जुदि जाय बिनि फिसारिया गाव गाव लुनो होननानै लुफुङाबा जेल जानांगौ होननानै बुंदोंमोन बिनिखौ गिनानै जोंहाथ' गरिब गुन्द्रा मानसिफोर सोरबाबा हयथ' माबा लोमजानाय साजाव बाहायफ्रांगोन मैगं थाइगं बाहाय जाफ्रांगोन खरसा खालामफ्रांगोन बेखौ गिनानै बिसिडिसियावनो जमा हैजोबदों सोरनि आखायाव होनाय जादोंमोन दा चेयारमेननि आखायाव जमा होजोबदों 2 किस्ति फार्स्ट किस्ति जाहैबाय 32,000 ना 32,000 उनाव सेकेन्ड किस्ति 48,000 80,000 करि थाखाखौ हैदों होननानै आङो जोंनि गामिनि बेनिफिसियारिफोरनिफ्राय खोनाना मोनदों न'फ्रा माबायदि अबस्थायाव दङ दा न'खरमाबो दा नैबे पेन्डिङाव जाना दङ सोरबा पिनवाल सोरबा हाबवाल जाना दङ दिनैसिम लुफुंनायखौ नुवाखै आङो दिनै आङो गामिनि गार्जेन जानानै आंनि गामियाव थानाय हिसाबै आं नुगासिनो दङ दिनैसिमबो आं लुफुंनाय नुवाखै बेखायनो बेनिफिसियारिफोरा दुखु प्रकास खालामना दं जे जोंनि न'खौ लुफुंनाय नंला नामा बेखायनो दा लुगैदों जे दानि जोंनि सरकारा आसाम गभर्नमेन्टआनो जा बा बिटिआर सरकारानो जा बे न'खौ जोंनो थाबैनो बे मास मोनसे मोननैनि गेजेराव जाहाथे लुफुंना होयोबा जों गोसोखौ मोजां मोनगौ होननानै बेनिफिसियारिफ्रा आसा खालामनाय खिबाय दा बेखिनियाव बेनिफिसियारि बिथांमोना सैथो ना असैथो बेनिफिसियारि बिथांमोना गावबा गाव डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस